बिनि थाखाय स्टार्ट खालामबाय। दा पस्टमर्टमनि थाखाय दा लांदों सिभिल हस्पिटालाव, बेवहाय जोंनि MLA सारा दंहैफायो। दा बेखौबो जोङो मिथिबाय। बेनि उनावहाय जोंनि मानगोनां CM सारा फैनायनि बाथ्रा दङमोनब्लाबो बिथाङा मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय हयथ' दिनै फैनो हायाबो जानो हासिगौ, बे बाथ्राखौ बुंहरदों। फैनायनि बाथ्रा चिफ सारा हयथ' बेसे समाव सौफैयो जों मिथिया, खिन्थु गोनांथार खामानिनि थाखाय दिनै सौफैफ्लाङाब्लाबो बिथाङा निस्सय खबर लागोन। आरो बिनि थाखाय बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंहरदों, दिनै बेवहाय आङो बेबायदि बुंनो गोसो गैया मा बुंदों जे न'खरनि दुखुथिया जिथु न'खरखौ नायनानै जिहेथु बिथांनि न'खराव जे गैया आरो बिथांनि जे फिसाफोर अन्थाव बाथाव सानै दङ, फिसा हिन्जाव सानै, आरो जाहा जे भिक्टिम जानाय बिथांनि बिसि, दा बिथांनि न'खरनि दुखुथिया जे बे हालदखौ नुनानै चिफ सारा बुंहरदों जेरैखि जाया बिथांनि न'खराव BTC सरखारनिफ्राय BTR सरखारनिफ्राय अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंहरदों जे जेरैखि जाया बे माखासे साननि गेजेरावनो गाव फैनानै जे CM सारा जेसेबां हागौ एसेबां बिथाङा अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ बुंदों। बिथाङा बुंदों जेरैखि जाया बे जिनिसा जागोन। आरो बिनिफ्राय जोंहा दा जे न'खरनि मानसिया जिहेथु लेखा गोरों बा बेबायदि बिनि फिसाफ्रा देरथ'वाखैखाय मा जे सरखारि जेन'बा राहा खालामनो हायो, सरखारि जब थारमाने साखरिनि गेजेरजों जोङो बेखौ माबा मोनसे खालामनो बिथाङा चिफ सारा गावनो स्वयं जे बुंहरदों। बेनिखायनो आङो सानदोङो जिहेथु दिनैनि समाव बे दुखुथिया समाव बे बाथ्राखौ बुंनो हामामोनब्लाबो जे बिथां चिफ सारा दुखु मोननायजों बुंहरदों जे बिथाङा थांनो जोबोद गोसोमोन, दिनै दुखुनि समाव बिथाङा बाहागो लाफैनायनि खिन्थु थांस्लाबनो हायैयाव बिथाङा बुंहरदों जे न'खरनि मानसिफ्रा दुखुथियाजों जिहेथु गब्रायनानै दङ, जे बै खैफोदाव बिथांनि न'खरखौ सान्थ'नानि थाखाय जे आफातत' जोङो आं सौहैनो हायाब्लाबो जे नोंथांमोना अननानै हेल्प खालामदो। आरो जेरैखि जाया सरखारनि तरफनिफ्राय जे रांनि अनसुंथाइ आरो गथ' गथाया जुदि बेबायदिखौ गभर्नमेन्ट जब खालामनो हायाब्लाबो मा मोनसे राहाजों सरखारनि बेबायदि आसनिनि दारै बिथांखौ जोङो हेल्प खालामनो जोंनि चिफ सारा बुंहरनाय जादों। आङो सानो ओंखायनो दिनैनि बे समाव बे बाथ्राखौ आङो बुंनो नाङामोनबाबो नाथाय चिफ सारा जिहेथु बुंहरबाय, बिनि थाखाय आङो दिनै जोंहा जोंनि देबोरगाव जोंहा माबानि समस्थिनि मानगोनां TLCCनि मानगोनां चेयारमेन आदा दङ बुद्ध, आरो ओमफ्राय जोंहा BCDCनि भाइस चेयारमेन दङ, आरो गासै जोंनि ब्लकनि मा इन्द्र मुसाहारि दङ, आरो राजु बिथां दङ डिस्ट्रिक्टनि जोंनि UPPLनि, आरो जोंहा इयुथनि आरो गोबां डिस्ट्रिक्ट एबसुनि कर्मिफोर दङ, आरो रायजो राजा दङ, गामिनि गोरा गावबुरा आरो न'खरनि बेक्तिफोर दङ। नैबे समाव जोङो गोसोनि मन'बलखौ जाहाथे सिफाया बालास्लायनो न'खरनि मानसि आरो रायजो राजानि जानानै जाहाथे बे ओनसोलाव पुनराय जाहाथे बेबादि मोनसे परिस्थिति जाया, जोंनि बे ओनसोलाव बेबादि जाहाथे जाबाय थाया बा जानो मोना, बिनि थाखाय बयबो जोङो गोसो होलायनानै बयबो खौसे खामानि मावनांगौ।